जों दिनारो थानसाके कायसा ग्राउन्डआव जों दिनारो मिटिं बुबारानि कगनो खनानै फाइबेनि अब सिरि तिब्रा हावो ताकसुजरा सिनि महाराजा करे इनके सिनि बुबाग्रा करे इनके जों दिनारो अम्पिनि फाइबै करबगनि फाइबै अमरपुरनि फाइबै जों थानसाके मालाय मैया ओंखामो एकमात्र सिनि बुबाग्रा तमाने बेसिं दिसै 20 दफा जाति रौताबौ हासाल साफा निनि रियां देबरमा जमाथिया उसै काइपें मलसो हालाम गोबां मानसिजों जब 20 दफा जाति रौताबौ सिनि काइसानो ग्रेटा तिब्रालेन बुबाग्रानि जे इमां बनेबावैनो सिनि 2023 इलेक्शन ते बेसि गरिखा सिनि जरा करी के बेसि जों ताबो थुई दंनानै जरा लिया जों ताबो सिसानानै जरा नों साइमाखौनो आपने संजोबो साइमानो दीर्घ बसर गलमा सिनिरो जों तिब्रा हाव जों थंजाते ताबो दासो जरा सिनि खाकला सिनि फैथों वालो खुरै जों ताबो गोसाजा दङो बनबावनि जों ताबो आगोनि सिनि काइसानो जों ताबो बसखां सुदो स्टेप नानानै सुदो बसखां याथै सेनानै जों ताबो बनेबावनि दिनै अरखौ थुमजात खाजानि ताखुकै भौसं आं अम्पि साबजानि ओंमै नरथाने आं मा खुलुमो अक्रा साक्रा दिनै बायासारा YKFT WF तिब्रा मथा तंनाय दङ जतने जों ताबो थानसाङानि जरा BJP हुआलिया IKFT हुआलिया निनि कांग्रेस हुआलिया तृणमूल हुआलिया जेबन जों 20 दफा थानसाङावहाय सिनि पार्टीनि अबस्था गायसना हरमुमा थांसिनाय थानसाङै 2023 सिनि इलेक्शन फाइटमनि जराव जों सिनि महाराजानो नाहरै सिनि बुबाग्रानो नाहरै ताबो साबैसाग हामिया हुआयनानि जराया ताबो साबैसाग नायस्लायनानि जराया ताबो आनन्दरो नायसै दंफानो बुबाग्रानो मा हमजांनाय संजय मानिनो नायसै फनो बुबाग्रानो मा हमजांनाय असिरामनो नायसै फनो एकमात्रनो थांसानि बिसिंतैनो खा थांसा मांनाय महाराष्ट्र हमजांनानि बिसिंतै महाराष्ट्र सगनानि बिसिंतै दनिबावनो दिनरो फाइसो बजों बेलाके कम काम खनालानि चिनि सासं फाइसो बजों हरनि बिसिंतै जों नांगौमानि कल खनामानि ओरबो जों पारा थाङै ताबो थैया सारे करे साबुं बोनो जों तिब्रा मथानिखौ सिनि थानसालिखौ सिनि गेटा तिब्रानिखौ जों बर'गोनि सिनि जारा साइमेया तनानै थायो जों कल बिनानै सिनि ताबो जरा बनबावैनो खाजोनि ताखुबै भुसं आं बेसिखौ गोबां सालिया आंनि वेलकाम स्पिच जरा नारि हुंजामानि ओ कक सावैनो आंनि किसिसा कक सामानि अनो बायरखा जतने हामबाय तिब्रा माथा लंलि बुबाग्रा लंलि तिनिनि ओ पानानमु अरनो सेइ सलका हामबाय खासा चिनि काउसानाय तिनिनि प्रोग्रामो वेलकम स्पीच बाके चिनसाय दिया आरो मया आउटितो कबफिनाय काउ थेथनि बुलारि माबयो चिनि मोस्ट सीनियर लीडर ब्रह्मा संजय मानिक त्रिपुरानो काउ थेथनि बुलारि माबयो फेसबुक पे ना यूट्यूब नो नेट दैट डिस्टर्ब नेट पे कोरस केमने बेगोता तावची बजार अवस्था के आमस्नि मुरिंदा बिना एनार्जी त्रिपुरा बुनो जदि तुमको रो आचो भेला मा बोया काबो आके ना तिरुंगिया TW नि उये मेंबर बुनो जदि तुमको स्निमोरिया आचो भेला मा बोया काबो Please continue from the sir. Or space.
আজকে অমরপুর তীব্রমঠা ব্লক কমিটির উদ্যোগে আয়োজিত